दामग्रा देग्रा इन्सट्रुमेन्टफोर मेल्ला दङ माखासेया लोगोफोर लांदों नामा दामनो देनो सोलोंनो दा आदाया होनदो दे नोङो मा सानदों हारिनि कालचारखौ लानानै मा सानदों आंनि साननायाथ' ओरैबायदि आगोलाव हारिमु बानायदोंमोन ना हारिमुआव बिराद जर जुलुमै आङो हारिमु टिम बानायदोंमोन माखासे मानसिफोरखौ बुथुमबायनानै दा नुबाय हारिमुथ' जेबो लाबानो गैया ओरैनो खस्थ'ल' जाबोदों बेखायनो आं दा मोनसे टिम बानायफिनदों टिमा बुरजायानो जाबाय मथा मथि आंना दा नैबे माखासे टिमा दा सोलोंगासिनो दं हरैहाय ओमफ्राय माखासे टिमा नैबेहाय गालांदों दा बे इन्सट्रुमेन्टसफोरखौ आंनाव बारा गैजोबाहाय मथा मथि बेंफोरजों 10 खान दं किसुफ्रा बिदिनो गंब्रै गंबासो जाबाय बिसोर दामनो लांनो सोलोङो ओमफ्राय सिफुं सोलोंग्रा दं सिफुंफोरबो सोलोंग्रा दं माखासे सिफुंखौ आङो माबाजोंबो अनलाइनजोंबो बिहरदों आरो माखासे आंनो बानायनाय दङ ओमफ्राय आं दा सानदों बे जोंनि जायगायाव बेफोरबायदि माबा गैला दामग्रा देग्रा गैला दा आं सानदों साख्रि मावबालाय मा जानो माखासे मानसिफ्रा थांथों बिदि सानदों आङो मानसिफ्रा बे अभाबि मानसिफ्रा जाहाथे दामनानै देनानै एसेबाबो फैसा खामायनो हायो माइ फाननांनायनिफ्राय बारग'यो दा बेफोरबायदिखौ लानानै जोंनि ओनसोलाव बे बेंपार्टि सिफुं खाम जथानि रिंखांनाय देंखोफोरखौ बारा नुनो मोनाखिसै दा बेखायनो आङो मोनसे साननाय फैदों नैबे माबाजों हाबाफ्राव जाहाथे बिसोर गानानै एफा एनै रां खामायो खोमा बा बबेबा जों सिनायजायो खोमा जोंनि बे रायजोनि सोरबा मन्थ्रि मुलाफ्राबो नायसनो खोमा आरो बेजों लोगोसे सोरनोबा हाबायाव नांगौ खोमा बेफोरबायदिखौ लानानै गासिबो सानदों ओमफ्राय बेजों लोगोसे आरो सानबावदों आङो मोनसे फिसा माबा समाव टेलिफिल्म बानायनो लुबैनाय दं ओमफ्राय नैबे गथ'सा उन्दैसाफोरा इन्टारेस्ट दङ बेफोरखौ लानानै आरो नैबे माखासे आंनि चेनेलाव जेबो थानाय नङा आंबो चेनेल खुलिगोन इउटुब चेनेल आंनि चेनेलाव रावखौबो आङो जेबो बुंलाबायनाय आंनाव नुनो मोननाय नङा खालि आंनाव बाहाय रंजानाय मोसानाय मेथाइ खननाय दामनाय देनायल' थागोन ओमफ्राय आंनि चेनेलनि नामा जाहैगोन जथाय रिंगु दामसा आफाद दतमा आं चेनेल बानायगोन इउटुब चेनेल बानायसिगोन आं बेखौ थाबै बानायसिगोन आङो एसे दामि केमेराबो बायखाबोबाय दा बे बयबो जोंनि लोगोफ्रा जाहाथे साबस्क्राइब खालामलायो माबालायो बेखौ आसा खालामबाय आं थाबैनो बे माबाखौ चेनेलखौ बानायसिगोन थारमाने बे इउटुब चेनेलनि गेजेरजोंनो जाहाथे मोनथियो एडभार्टाइजबो जाबाय बे एडभार्टाइजबो जागोन लोगोसे ओमफ्राय सोरबा नांगौबा बिहरनो हागोन बेबायदि रोखोमै बै माबाफोरनि हाबायाव गानाय फांसन गानाय खेराइ गानाय बैसागुनि दामनाय बायदिसिना मिउजिकफोरखौ आङो हगारगोन ओमफ्राय बे मिउजिकफ्रा माखासे मिउजिकफ्रा जोंना बर'फोरनाव गोमालांनो नागिरदों बे गोमालांनो नागिरनाय मिउजिकफोरखौबो आं हगारनो थाखाय बेफोर जिनिसखौ आं सेस्था खालामदों बायनो खामा दंबावो आं खामखौ बानायाखै दङ गंसे दंबावो दा गंसे आफादथ' सोलियो दाखालिसो बानायना लाबोबावलायबाय आं मथा मथि आङो दा खरसाबो खालामाखै नङा 1 लाखसोआनो थांबाय दां बायदि मोनो आरो ओमफ्राय आदाखौ ओरैबायदि खोनादोंमोन आं आगोलाव दतमा हारिमुनि मेनेजार जादोंमोन होनदों नामा दा आगोल समावहाय माबायदि मारैहाय सोलिनो हायोमोन माबायदि इनकाम दङमोन दामनाय देनायाव आंथ' दतमा हारिमु आफादनि माबा नङामोन मा होनो मेनेजार नङामोन आंनाव मोनसे लावरिपारा बाथौ शिब आश्रमनि मोनसे टिम आं बानायदोंमोन आरो लावरिपारा शिब आश्रम बे लावरिपारा दतमानि ओरै सोनाब माबायाव सिखारगामिबो होनो बेहाय आङो गोबां खस्थ' खालामदोंमोन खालामनाया बे गथ'फोरखौ बोजोंनि गथ'फोर बनरगावनि दंमोन सिमोरगावनि दंमोन ओरैजाय सुलमारिनि दंमोन लावरिपारानि आरो ओरैजाय आइ भान्डार बे आनसारानि गैया ओरै दामग्रा दङ आनसाराफोरनिफ्राय ओमफ्राय लावरिपारा ओनसोलनि दामग्रा देग्राफोरखौ आङो रायज्लायनानै बे टिमखौ बानायनो होननाय गावसोरबो जर खालामनायाव आं बानायदोंमोन ओमफ्राय आं गोबांथार मोसाग्रा दिरुनबायमोन मथा मथि आंनाव मोसाग्रा 36 जन दंसैमोन मोसाग्राया ओमफ्राय आं 50 जनसिम बानायनो सानदोंमोन बेनिफ्राय आं बे टिमखौ मोनसे सिमां बायदिसोमोन ना जेनेबा सिमां बायदिखौ नोङो हारिमु जिनिसखौ नोङो गान होथारनानै बागुरुम्बा दावस्रि देलाय आवसान बायदि मोसानायफोरखौ नोङो एखेबारे सिमां बायदि जिनिसखौ मोगथाङाव लाबोनांगौ गोरलै खोथा नङा दा गार्जेनफोरनाव आङो रायज्लायनानै माखासे गथ'फोरखौ आङो लाबोदोंमोन लाबोनानै गथ'फ्रा फैदोंमोन लोब सोलोंनो आरो कसुगावनि सिन्थाय सोलोंहरलायलायदों कसुगावआवबो माखासेया कसुगावनि गथ'फोर सोलोंलायदों
गथ'खौ कम्पिटिसन जालायलायनाय समफ्राव बिसोरखौ सोलोंबोदों बेनिफ्राय ओरैबायदि जादों आङो गुवाहाटियाव लांबाय थायोमोन ओमफ्राय गुवाहाटि लांनानै गुवाहाटि आमिनगाव हेमन्त बिश्व शर्मानि जायगा आमिनगावसिनो लांलायलायदों आं आरो बिनिफ्राय ओरैजाय लांबाय बेंगलाव हाथिफथाव लांदों बेंगल साहा बागानाव लांदों ओमफ्राय लकेलाव नैबे प्रमद बर'मोनखौ बरायदोंमोन आङो ओमफ्राय बिदिनो माबा खेराइ थेराइ बायदि बिथिङाव बेहायबो आं एसे बाहागो लाफादोंमोन ओमफ्राय मथा मथि आङो गुवाहाटियावनो फ्राय लांबाय थादोंमोन ओमफ्राय बहुद खस्थ' बिदिनो लाबोदो नोङो गथ'खौ जाहोदो दोनदो फुथुदो आरो बेखौ अखानायै नोङो जाहो लोंहो खालामनानै मोसाहो फोरोंहो दोखो दोखो गथ'फ्राबो ओरैबायदि जायोमोन माने जिरायबा जिरायनानै गसंनो हायो बेफोरबायदि जायो खिनो हागुलाय बिदि जायोमोन बेनिफ्राय बे टिमखौ ओरैबायदि दैबायदों आङो सानसे समाव दतमायाव माबा जादोंमोन आरो मा होनो दतमायाव 52 इयारनि गल्डेन जुबिलि जादोंमोन होमबा बियो 2018 मायथाइयाव जादोंमोन ओमफ्राय बे समसिमाव आङो बेखौ दैदेनदों बेनिफ्राय दा मा खालाम बे लकडाउन बायदिसिनाबो जाबाय ओमफ्राय आंथ' रावनिफ्रायबो जेबो अनसायनाय मोनखायाखै आरो आं बेक्तिगत आङो फैसा थाखाखौ आं लाबोआखै नांगौबा बै गथ' गथायफोर लाथों गथ'फोर लाथों बिमाफ्रा गाननाय जोमनाय मोनाब्ला गाहैनानै फैसा एसे मोनाब्ला बायदिसिना साननाय थायो आरो गथ'फोरखौ हगारनो नागिरा ओमफ्राय आं सानदों बे हारिमु जिनिसा नोङो जोबोर खस्थ'यै दैदेनब्लाबो जुदि नोङो हारिमुखौ फोथांनांगौबा गोरलै बाथ्रा नङा बहुद खस्थ' नाजादोंमोन नाजायै बे जिनिस जाफुंसारहोदोंना ओमफ्राय उनावहाय मा जाबाय नायसनग्रा गैया सोर नायसननो जोंखौथ' हारिमुनि मानसिखौ रावखौ नायसना खना खना जे हारिमु दैदेनखोमाग्रा मानसि थायो हारिमुखौ मोजां मोनग्रा थायो बे जिनिसखौ जोंनि बर' माखासे सोरबा बुंनायसो जायो सोरबा लिडारफ्राबो बारा नायसना दा बेखौ नांबाय थाया आं सानबाय हारिमु थारिमु नांला बिनिफ्राय इसोरा ओरैबायदि जादों मोनसे खोथा सानसेखालिनि दिनाव दतमा माबायाव क'क्राझाराव माबा जादों मा होनो फाइन आर्टस कलेजाव आन्दलन खालामदों गथ'फ्रा आंनि फिसालानो होनबा जिएस मोनबाय क'क्राझार फाइन आर्टस कलेजाव बेनिफ्राय बियो माने आन्दलन खालामनानै बे हारिमुखौ बोरैबा फाइन आर्टस कलेजाव सोफानो हादों बेनिफ्राय माबा आरो मा होनो ओमफ्राय दा बे फाइन आर्टस कलेजाव बे आर्ट कलेजाव दा बे हारिमुखौ लाफानायखाय हामबाय बियो थासिगोन बिदि सानबाय आं बेनिफ्राय ओरैबायदि जाबोदों बे समाव आङो बे हारिमु दैदेननाय समाव माखासे वार्कशपबो आं लिंखांदों गोबां माबामोनखौबो लिंबोदोंमोन चक्रधरमोनखौबो ओमफ्राय क'क्राझारनि बे माबा मा होनो दिलीपमोनखौ लिंबोदों फोरोंहोदों मोसानाय मानाय बेफोरबायदि जाहो लोङो खालामनानैब्लाबो आङो गोबां सेस्था होनायनि गेजेरजों बे टिमफोरखौ जाहोदोंमोन आं जाहाथे रावबो प्रब्लेम फैया ओमफ्राय गुबुननि दामग्रा देग्राफोरबो फैबाय बिदिनो सोलोंबाय दा बेबायदिनो आङो टिम दिरुनबोदोंमोन दा आं बे टिमखौ आङो दा दिरुननो हानाय नंला आं बानायनो हानाय नंला मानो होनबा बाहाय गोबां थाखा फैसानि खोथा दं दा बेखायनो नैबे टिमखौनो आङो मोजां बानायनोसै सानबाय आरो दा आङो मथा मथि बेबायदियाथ' 10 खान जाखाबाय मोननै टिमनि जाहैखासिगोन ओमफ्राय केसिअ दामग्रा दं दासो दामनानै सोलोंनानै थांबाय बिसोर गावसोर लाबोयो जों पार्टि गावसोरनाव आं बिसोरनि आखाइयाव हरजोबखाबाय गावखौबो सोलोंगोन दा आंनाव नैबे गंसेल' दं नेमपाथिया बे दामलाबायनो लाखियो आङो नेमपाथियाव दा दामग्रा देग्रा माखासे लोगोफोरनाव दङ जाहैबाय आरो ओमफ्राय माखासे नैबे गुला टिमा हजों माखासे माबायाव दंहैयो गोथैबारियाव दंहैजोबो आरो दा बिसोर सोलोङो ओमफ्राय सम जाबा नैबे आं लिंहरो आरो दिनैहाय बारा मानसिफ्रा फैजोबलायाखै ओमफ्राय नेक्स्टआव फैगोन गासै मथा मथि 22-24 जनसो जाबायगोन खोमा आंनि टिमाव मानसिफ्रा होमबा आदाया हारिमुनि टिमखौ बानायफिनला नामा? ओहो आं बानायनाय नंला आङो बानायदोंमोन बानायनानै दा आंनाव मथा मथि मोनबा 6थासो दंसैमोन आरो बागुरुम्बा आवसान दावस्रि देलाय सत्र'लि बारदै सिख्ला ओमफ्राय दाहाल थुंग्रि मा होनो बेखौ जायखिजाया बिदिनो मोनबा 6थासो दंमोन आरो दा बेखौ बानायनो फैसा थाखा गैयाबा नों माजों बानायहोनो बेखौ आं नांला सानबाय बेखायनो आं बानायनो नंला रावबो जेबो सुबिदा मोनाबानो नों हायाथ' बे जिनिसखौ गावनि बेक्तिगत'जों नों मोनसे हारिमुखौ दैदेननांगौआ गोरलै खोथा नङा बेखायनो आं बे जिनिसखौ दोनथ'नो सानबाय दोनबायानो होनजायो दे होमबा